बै फैखो आं malaini bariao manimuni khane I am a disco dancer I hope you mun lam yalai ni khare ko dai oh my god obi ni actor faidang bohani actor utang wah handsome ta deng ko wah berai deng man ang ta bai dang ni zogi manimuni khagra mau ti si khela naina to biskandang Halo lwgwpwr खुलुमबाय साखालामोन नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनानै जोबोद मोजां मोनगोन आरोना ओमफ्राय मा होनो बयखौबो खुलुमो आरोना ओमफ्राय मा होनो जायफोर गोदानै फैदों अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो आरो बेल आइकनखौबो दाबायना होदो जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम सौहैयो आरोना ओमफ्राय दायो मा खालामनो नागिरदों नोंसिनि दिन्थिगोन आं र' मालायनि बारियाव manimuni खावहैनो नागिरदों आरोना आङो नै मना लाना फैखाबाय आरोना खावहैनो नागिरदों आं मालायनि बारियाव manimuni खावहैनो हां बैसिनि बारियाव रावबो गैखायानदां खोन्थाना हाय मा मानो अनला देखो ना माखो ए माइरं सोलायदों ए खावहैनो हां हा खाना सायगासिनो नांबावगौ सहैसिगोनानो लोगोफोर ओमफ्राय नोंसोरो मा होनो आंखौ manimuni खावनो थांमारदों नंबाय नामा खावनो थाङाखै दे लोगोफोर मिथिखायो आरोना जों बाजैजों आंजोंहाय खानो नागिरदों आरोना बाजैया माने दा गैथ'वा आरोना हाथायाव थांदों इयो ओमफ्राय दाहायसो फैगोन आरोना लोगोफोर ओंखायनो आं फैग्रोबाय आरोना आं हारसिं एरखुग्रोनोसै आरोना ओमफ्राय नायलांदो जि आखाइ रुमायो आं आयौ बैयावसो बै मा होनो मुरि सोंथेनाया गोथां बेयावहाय बानलु बागान आरोना लोगोफोर ओमफ्राय मा होनो बानलु बागाना नैयाव ओमफ्राय बैयावहाय बैयाव मटर गायदों बेयावनो माबा हैगोन फुगोन एरखु मेंबाय आं दा बाजैखौबो लेंहरसै खोमा हारसिं बोरैबा मोनलै फन हरदोंमोन आं मालाय अमा फानदोंनो बाजैमोनहा या बारबावोलाय नायदो बानलु बागाना गोजा आरोना गुवारथार नाय बानलु बागान गोजा ओरैजायबो ओमफ्राय ओरैजायबो I am a disco dancer I hope you mun lam yalai बानलु बागानाव हाय अबाव सफैखो आं बानलु बागानाव सफैबाय नै बानलुआ लोगोफोर नै वाव बमब्रा बानलु बागान थैखानोसै सिखावसो होनजामारलाय लांसिगोन आं बिसोरो हाथायावसो दंहैयोना दखानाव अमा फानहैदों मालाय बाजैया ओमफ्राय आङो न'आव फैबाय नंनानै फन हरदोंमोन आरोना बेयाव खाफैनोसै होननानै ओमफ्राय आदायासो हमबायना आं खिथायासै नोंसिनि बानलु बागानावहाय खाहैनोसै होननानै खिथारोङासै manimuni खागोन मेंबायलै नैयावनो खागोन नै लोगोफोर स्टार्ट खालामसै आं खानायखौ दे लोगोफोर
जि जारला जायो लोगोफोर भिडिअ लानानै होग्रा गैयाबाथाय हायावनो दोनबाय आरोना आङो माथो खालामबावनो आरोना उपाय गैया इदिनो दोननानैहाय माबाबाय आरोना आङो खाबाय सिखाजोंसो एरखुगोन आरोना ओमफ्राय एरखुनायखौ आङो स्टार्ट खालामबायानो आरोना लोगोफोर खोमसि जाबायसोबा हायाव दोनबायबा आङो गाहायाव नङाबा आरो एकदम सानजौफुथार आरोना 11:30 जाबायमोन खोमा लोगोफोर एकदम सान्दुं गोसाथार आरो फैयै दासो फैनानै सफैबाय जा मेंबाय ओमफ्राय लोगो होबावबायसो आङो जा मानामुनि दंखायो आरोना लोगोफोर एरखुनांगौल' आरो हा फिरिनानै मनायाव सोनांगौल' आरोना लोगोफोर एरखु आरो सो आरोना माखासे राबा इदिनो गोरलैखौहाय फुगोन आरोना आङो गोरलैखौ एरखुगोन ओमफ्राय नोंसोरो नायलांबाय थादो आरोना लोगोफोर खोमसि खोमलाव जाबाय भिडिअ लानानै होग्रा गैयाबाथाय बिदिनो जायो आरोना थाबायनायखौनो नायबाय हगारबाय थानांगौ जायो एरखुनायानो मबाइल पात्ता गैबावलासो आङो जा गोसो होना एरखुखाबाय आङो सान्दुं थिंथारना आरो गोसो होथारबाय आरोना आङो फानगोनसो आरोना लोगोफोर फाननोसो खादोङो बेफारिनो हरगोन आरोना ओरैनो थास्लाय बेफोरखौ खानानै फानाबालाय माथो उपाय ना आरो दुखिया मानसि लोगोफोर सिख्लाबाबो बेफोरबायदि खामानि मावनांगौ जायो नायलाय मा होनबावनो आरो लोगोफोर बिदिब्ला नायलांबाय थादो आरोना इखौनो एरखुदो नै आखाइया एसे खस्थ' जायोलै लोगोफोर मैयानो खानांगौमोन मैया खानो रोङासैबा नायनो नोंसिनि देखायनो आं बुरजा खाखाथारबाय दं नै जि हाखु दाखु खाखादोंबा आङो हाखु दाखु एरखुलाबायबाय माथो आंनियाव फटक दंनाय बायदि मोनदोंमोन आं लोगोफोर बाजैया दासो फैदों आरोना नै ओंखाम जानानै फैबाय मालाय आरामनो ओमफ्राय नायदो नै आङो मेंनायखाय जिरायफैबाय आरोना जा मनासे मानि एरखुखांबाय आं खाना फैबाय मनासे मानि नै दा बे मनायाव दोननाया नैबेनो आरोना लोगोफोर जि बुरजा एरखुनानै फैबाय आरोना आङो मनाया एसे फिसा होमबाबो थोन माबानानै सोनानै लाबोबाय आरोना आङो माबायावथ' मानामुनि खानायाथ' आंसो खावब्ला दङ बैदि सानफैबाय आं बानायखौ थालिर बानायखौ आंहासो खावब्ला दङ आयु नंदांखौ नायबाय आङो नै खोमसि जाला फैबाय नायदो लोगोफोर नायदो जा मोजांखा आरोना मनोसो खानानै लाबोबाय आं दसे जिरायनोसै ओमफ्राय दा एरखुबावनोसै आरोना लोगोफोर नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय जाबाबो जायाबाबो नायसाबना होदो लोगोफोर जा मेंबाय आरोना बाजैयाबो दासो ओंखाम जानानै फैदोंमोन नालाय दसे जिरायबाय आरोना बाजाराव थांनानै मा होनो दसे जिरायनोसै माबा खोमसिसो नुबावबाय आंबो जा मेंखाबाय आरोना आं ओंखामबो जानानै फैयाखै ओरैनो
खाफैदों आरोना लोगोफोर जोंना जिरायनाया जाथ'लायबाय आरोना जोङो ओमफ्राय ओइयाव खाहैनोसैलाय आरोना लोगोफोर नैबे बानलु बागाना बाजै मोनहानिखा लोगोफोर मालाय ज' पार्टि लानानै गायनाय आरोना ओमफ्राय अबेबा मोजां मोजां दङनो बेयावहाय एसे खानानै थांसै आरोना जोङो ओमफ्राय दा बेलासियावहाय खाफैफिनसै आरोना लोगोफोर आं बारा गोलाव लाबाय थाला आरोना लोगोफोर बे बानलु खाहैनायखौ दाहाय खाफैफिनखागोन आरोना ओमफ्राय दायो थांनोसै जोङो नै खाहैनोसै लोगोफोर दहाय खानानै फैखांबाय ओमफ्राय आरो दायो थांफिननोसै ना मा होनो मेथाइसो गोसोआव फैगासिनो आंहा बारसे बिबार आं थुलुंगापुरिनि बारसे बिबार आं Oh my god! Wow! Ủa thằng này mình Ủa thằng ấy Oh my god! Obi ni actor फैदों बहानि actor Ủa thằng ấy Wow handsome जादोंथ' Wow बेरायहैदोंमोन अबाव सेंमरा हारसिं मामिजों बिमायालाय बिलाय मामिया फैयासै आं फैग्रोबाय अबाव थांनो मा लायनो मा खालामनो एथ' गिदिर लाबोबाय खाहैदो थां बिदि खायाना आङो बा मेथाइ लाबोदों जाहोला मा मेथाइ आइसानिसो मा मेथाइ ओमफ्राय आलु सब वाह हेल' गाइस खानोसै आंहा दुब्लि बारियाव जा मैला नांजोब्बाय खामसालि बोखारदोंमोन आरोना जोंहा खामसालि बोखारदोंमोन बेयावनो नांजोब्बाय आरोना दानि लोगो मोननाया फंबायमोन आरोना लोगोफोर मालाय अबेबा थांदोंनो अबेबा थांना फैदोंमोन आरो कट गानलायनानै मालाय फंबाय आरोना लोगोफोर गामिनि आनैनि फिसाला आं बाजैखौ लेंहरनांसिगोन लोगोफोर आं दायो फन हरनांसिगोन फन हरथ'नोसै आं बिदिब्ला दोनथ'नि बाजैया मालाय दंहैखायो आरोना ओमफ्राय आं फन हरासै नुहुरनायखाय ओइयाव दंखायो मालाय बानलु खादों खोमा आंना बाब्रिया गायब जाजोब्बाय मालाय बानलु खादों दंहैखायो हरला आङो मानसि हरबावनो आरो नुहुरखाबाय बाजैयाबो नुहुरखाबाय ओमफ्राय आङो ओंखाम जाना फैबाय आरोना दहायो 1थासिम खानानै थांदों जोङो अबेसे आङो 11थायावसो फैखादोंमोन जोंहा उखैबायमोन नालाय थांफिनबाय आरोना आङो ओंखाम उखैबायमोन नालाय जानानै फैबाय दायो आरो मा ओंख्रिमोनथाय जारि ना गोरान आरोना ओंख्रिया जारि ना गोरान कफि रुनाय जानानै फैबाय जों नङा आङो आइदै सफैलायबाय खाथिलाय होनदो खाखांबाय नालाय बाजैया मालाय दासो फैखादों ना दहायनो फैदोंमोन दानि बावसो फैदों बे थाब्राखौ बैखौ थाब्राखौ फुबाय नालाय ओंखायनो फन हरनो नागिरदोंमोन आरो आं ओमफ्राय नोंखौ नुहुरखाबाय आङो हरासै टावारा बेयावनो नांफैयो एसे नाङा नोंनाव दहायबो फन हरथारदोंमोन सोंला नोङा मबाइला लागोन भिडिअ बानायनांगौ ससे लागोन आं ससे आयौ नायलाय मोसौ जायो बोरमा जादों नाथाय गस्ला मैला नांजोब्बाय ओइ उनथिंजायनि खामसालिया बेखौ बोखारथ'बाय दसे ओमफ्राय जि दाखारखामोन गोजाम जानायखाय औ
खामिफोरखौ माबानि सोलायनो बुरिजोब्बायबा प्लास्टिकआबो जिबाय होमबा सोलायनो आरो सोलायनानै बेखौनो होफिनगोन नै लोगोफोर जि मोजां मोजां मद' बानलु खाथियाव बानलु बिफां खाथियाव बेखौनो खागोन आरो जों ओमफ्राय दा जोबाबाय खायगोन नेसै आरोना ओमफ्राय जि हाग्रा दङ माला होगोन हाजिरा खेथिया दिब दिनै मा जोंखौ हाजिरा होला जिखुनु मा खालामनो हाग्रा फुनो होजायोथ' आरो बेयावहाय बारा गैला आरोना लोगोफोर एसे मोनबाय आरोना बे बानलु बिफां गुदि गुदियावहाय खिलिनाय दंमोन आरोना मद' बे हासारजों देरफानायखौ एसे मोनबाय ओमफ्राय दा जोङो ओइ मटर बारियावहाय फुहैनोसै आरोना जा एसे मोनो फुहैबावनोसै ओमफ्राय दायो थांनोसै जोङो फुहैनोसै आं बेयाव फुनायखौ लाला आरोना लोगोफोर बहुद गोलाव जाखाबाय भिडिअ'आ बेयावनो ओमफ्राय नै लोगोफोर जों मटर बारियाव फुनानै फैबाय आरोना फाइनालि मोनालायथारबाय फैफिनबाय जोङो मालाय हनै बाल्थिंसे मनासे जाबाय बाजैना ओमफ्राय नै आंनाबो मनासे जाबाय आरोना लोगोफोर खाखांबाय न' फारसे गिदिंलांसैलाय हाय manimuni खानायनि हाय manimuni फाननानै जानायनि हाय आं जाबाय दानि जुगनि manimuni खाग्रा मावथि सिखोला नायनानैथ' गोसोखांदां लोगोफोर ओमफ्राय दायो न' फारसे गिदिंलांफिनसैलाय आरोना लोगोफोर न'आव सायहैनोसै बुरला जारला दहायनि मनासे दानि मनासे गोगोम जाखाबाय आरोना लोगोफोर न'आव सायहैनोसै जोंहा आइयाबो सायनानै होखायो आरोना ओमफ्राय दा मोनायावनो हैनांगौ आरोना 8टासिम सायखाङो ना 8टायाव सायखाङो ना 9टायाव सायखाङो जोंनि माबासै आरो बियो नै मनासे सायखांबाय लोगोफोर नै सायबायानो हुरला जारला ओमफ्राय नै दा सायगासिनो जि बुरजा नालाय बाबायाबो सायफालायबाय आरोना लोगोफोर बाबायानो सायफालायबाय गावनो 50 थाखा होनांगौनो आरोना लोगोफोर सायना होनायनि दे बिदिब्ला भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थादो आरोना लोगोफोर